गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिपिएफ दोलोआ थांनाय 17 फेब्रुआरि खालि कक्राझार लक सभा बियाबाव फैगौ लक सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै 3 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होदोंमोन। बेनि गेजेराव दङमोन प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी आरो पृथ्वीराज नारायण देब मेस। बिसोर 3 बिजाथिफोरखौ टिकेट मोननो हाथाव बिजाथि महरै फोसावदोंमोन। बेखौ लानानै पृथ्वीराज नारायण देब मेसआ खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बिपिएफ दोलोआ कक्राझार लक सभा बियाबनि थाखाय गावनि मुंखौ सरजाबनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर बावदों। आसाम पुलिस जवानजों लोगोसे सा 9 जुवा गेलेग्राफोरखौ हमदों। आसाम सरकारा ड्राग्स, गान्जा आरो जुवा गेलेनाय बायदिफोरखौ होबथानो गोख्रों राहा लागासिनो। बेबादि आयेन बेरेखा खामानिफोरखौ होबथानो थाखाय पुलिस बिफानाबो गोख्रों खामानि मावदों। नाथाय बेबादि थासारिनि समाव माखासे पुलिस मावफारियाफोरनि जुवा गेलेनायखौबो नुनो मोनो। बेबादिनो चिरांनि बिजनीआव थांनाय हराव आसाम पुलिसनि मावफारियाखौ जुवा गेलेनाय थासारियाव हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम पुलिसनि मावफारियाजों लोगोसे सा 9 जुवारोफोरखौबो हमनो हादों। बिजनी पुलिसनि मोनसे अपारेसनाव हमनो मोननाय जुवारोफोरखौ बिजनीनि थागिबि आसाम पुलिसनि मावफारिया प्रणब सइकिया, दिगन्त गयला, बिस्वजित दास, मृदुल दास, हिबेन्दु बिश्वास, कनमणि मेधि, नीलकमल राय, राज हलाय आरो पुरनय राय होननानै मिथिनो मोनदों। बिजनी रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय गंसे लांदां न'आव जुवा गेलेनाया गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो दङमोन होननानै मिथिनो मोनदों। पुलिस बिफाना जुवा गेलेग्राफोरनिफ्राय 12,550 रां, गं 9 मबाइल आरो फ्लाइं कार्ड बोखांनो मोनदों। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्ड लाइफ कनफारेन्सआ थुंगेबाय। बेनिनो जोबथा हाबाफारियाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। सिगनासार हाग्रामाखौ थाबैनो हायुङारि हाग्रामा महरै दाफुंनायखौ फोसावना होनाय जासिगोन होननानै मिथिहोदों। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव थाबैनो वाइल्ड लाइफ सेंक्सुरि खालामनाय जासिगोन। आरोबाव दावदारानि गोजोनगामि मुंनि मोनसे हाग्रामाखौ एनिमेल साफारि महरै थाबैनो फोसावनाय जासिगोन होननानै रनजित बसुमतारी बिथाङा मिथिहोदों। सरकारनि होनाय अनसुंथाइफोरनिफ्राय नोंथांमोना जानगाराव थानांदोंब्ला मिथिनानै ला। जेबो बेसेन होनाङा जासे सरकारनि न' मोननो थाखाय थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। हादरनि लाख लाख नखरफोरा जेबो बेसेन होनाङालासे न' मोनफुंनो हागोन। न'जों लोगोसे बेसेन नाङै मोब्लिब गोहोखौबो हादरनि लाख लाख सुबुंफोरा प्रधान मन्त्रि सूर्योदय योजनानि गेजेरजों मोनफुंनो हागोन। थामहिनबा प्रधान मन्त्रि सूर्योदय योजनानि गेजेरजों जेबो बेसेन होआबालानो न'जों लोगोसे बेसेन होनाङाजासे मोब्लिब गोहोखौ मोनगोन। प्रधान मन्त्रि सूर्योदय योजनानि गेजेरजों न' मोनग्रा बिजाथिफोरा न'जों लोगोसेनो मोनसे सलार पेनेलबो मोनफुंनो हागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला सूर्योदय योजनानि थाखाय भारत सरकारा 75,000 कौटि रां थि खालामखानानै दोनबाय। हादरनि 1 कौटि बिजाथिफोरा 300 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब गोहोखौ मोननो हागोन। बेफोर सुबिदाखौ मोनफुंनो थाखाय प्रधान मन्त्रि सूर्योदय योजनानि वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामना भारत सरकारा होनाय बेफोर सुबिदाखौ लानो हागोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खुंफुंनाय इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेलाव यांगेस्ट प्रफेसार इन द वर्ल्ड मेथामेटिक्स एन्ड फिजिक्स जिनियास सुबर्ण आइजाक बारिया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सफैयो आरो बिथांखौ खाम, सिफुं, सेरजा, जथा लानानै गाजा गोमजायै बरायनाय जायो। बेनि उनाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव मोगा-मोगि हाबाफारियाव बाहागो लायो। चिरां जिल्ला रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय अदालगुरि रिफु रिजार्भ हादाननि जितेन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामखांनायनि उनाव एडभकेट साबिय इस्लारि बिथाङा खौरांगिरि मेल लादों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि मावथिफोरा अदालगुरि ओनसोलनि थागिबि गावबुरा जितेन दैमारिखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरनायनि उनाव गावबुरा जितेन दैमारिया उदां जाबाय। बेखौ लानानै एडभकेट साबिय इस्लारि बिथाङा बुंदों, बे जाथाया लेक अफ कमिउनिकेसननि थाखाय जादों आरो बे जाथावै जाथाया जादों आरो जोंनि बर'नि जेसेबां मेलेमजिबि सुबुंफोर दङ गासैबो बे जाथायखौ लानानै एसेब्लाबो सेन्टिमेन्टआव हाबदों आरो बयबो बेनि हेंथायै बाथ्रा बुंदों होननानै एडभकेट साबिय इस्लारि बिथाङा बुंदों।
इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बि नि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनि गेजेराव मोनसे गुवारै सावरायलायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि थामथि गोजोन गोरोबथा एबा बि.टि.आर. गोरोबथा जाखांनायनि उनाव मा थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे फैगौ समाव माबायदियै सोलिलांनांगोन बेनि सायावबो सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि बे सावरायलायनाय हाबाफारियाव गुबैयै एक्स-एन-डि-एफ-बि नि सोद्रोमाफोरनि केसनि सायावबो सावरायनाय जायो। बे हाबाफारियावनो इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बि आफादनि नेहाथारि एन दानसोरां बिथाङा बाहागो लानानै बुंदों, एक्स-एन-डि-एफ-बि नि केस हिसाबै एन.आइ.ए. नि जेसेबां दं, बिथांमोना दिनै फास्ट ट्रेकआव सोलिगासिनो दं आरो बिथांमोननि केसनि सोमोन्दैनो एडभकेट शब्दराबा बिथांनि लिडिंआव आरो ए.के. भट्टाचार्य बिथांनि गाइडेन्सआव बे केसआ सोलिबोगासिनो दङ आरो बेनि फान्डिंखौ बि.टि.आर.निफ्राय खालामनानै बे केसफोरखौ सोलिहोगासिनो। बिथांमोननि बेल पिटिशननि थाखाय ड्राफ्टिंआ सोलिगासिनो आरो खोब खम समनि गेजेरावनो बे ड्राफ्टआ कमप्लिट जागोन होननानै मिथिहोदों। लोगोसेनो थांनाय 13 फेब्रुआरि खालि सुप्रिम कर्टआव रन्जन दैमारि बिथांनि केसआ जानानै थांबाय आरो बिथांनि केसआ एडमिट जाबाय आरो सि.बि.आइ.निफ्राय बिथांमोना 4 सप्तानि सम बिदों आरो फैगौ 15 मार्चआव रन्जन दैमारि बिथांनि केसआ हियारिं जाफिनगोन। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो-राजाफोरखौ खावलायदों 14 मार्च खालि बारग' एन.डि.एफ.बि बिथांमोननि मुङाव केन्डेल लाइट सावनानै आर'ज गाबो जाहाथे 15 मार्चआव हियारिं जानो गोनां रिजाल्टआ पजिटिभ जायो बेखौ आसा खालामबाय होननानै मिथिहोदों। कटन केन्डि मेथाइखौ नोंथांमोना जायोब्ला एबा गथ'फोरनो जाहोयोब्ला सांग्रां जानाया गोनां। बे मेथाइखौ फुजा मेला लामा बायदिफोराव फाननायखौ गोरलैयैनो नुनो मोनो। बे कटन केन्डि मेथाइखौ तामिलनाडु सरकारा फाननो मोननाय नंला होननानै फोसावदों। बेनि जाहोनानो जादों बे मेथाइयाव थानाय माखासे बेराम सोमजिहोग्रा बिस थानाय। बे कटन केन्डि मेथाइयाव केन्सार बेराम सोमजिहोग्रा साबस्टेन्स एबा बिस थायो। बेखौ नोजोर होनानै तामिलनाडु सरकारा बे मेथाइ फाननायखौ रायजोआव बन्द' खालामनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।